이거 타일리비 사시 많지요. 구승그라, 어이 구승그라. 이 수기다라고는 흘레나 시긴 샤그라고 다나는 살아놓고. 만들 수기다 keselnya. Jadi aku bakal nanya deh, ha? Sakit dan kenal legal ke mata, karena aku lebih spesial gublan, usah pilih dia. Ya, aku gabs itu nama mbak. Oh, ini frame gusingra nang gajo horbe tane khune yakin nama. Isi खोनानाय बायदि मोनदोंमोन आंलाय गुसुंग्रा एम्फौफोरजों ओंखारदों नामासो सानदोंमोन ala खामानि थिनजानो गिनानै बेयाव बाहायना खालाम बाहेरायाव थाफ्लायो दा हा लेंहरदो केन्डिडेटफोरा Oke, Ciro Korograsar सार सिख्लाफोराबा साबैसेसो फैदोथाय बा पेटला नोंबो दिदारखौ मानसिया नोंनि खुगायाव दिनै बिदि राव फिसा सानै गोनांलायानो दा बुरबक आं मेल फेमेल हिसाब होना होमबा अ आच्छा Oke jalai kiri lama ya Boy serkane majian kena interview lagi ya deh jerai Bapak woi mosto kaham do kolesia rabe batte lebu ओमफ्राय गुड मर्निं बो होनहरला Sarap mata good morning kono binas labawo अ बावदों deh फंबाय नोंनि हाइ क्वालिफिकेसनखौ खोथादो Oh ini yang nih kualifikasi sarmen gongse satuan training center nih bray MBA खालामदोंमोन हादोकान ट्रेनिं सेन्टारनिफ्राय बोरै MBA खालामनांगौ जाखो Oh नङा सार बै मोनसे MBA नङा आंनि MBA Master of Biscuit Arrangement माजाकसो खालामफैदों नामा नों बेयाव आच्छा हायार सेकेन्डारियाव पार्सेन्टेजआ बेसेबां मोनना आंनिया हायार सेकेन्डारियाव 99% ल'मोनलै सार सार 99% खौनो ल'सो होनबावलायदों होनबाथ' देन्जार गोरों जागोन इयो बुरबक फोरमान गैयालासिनो बुंनायखौ जों माबा मानिगोन नामा एरखमबा न'आव थांनांगोन सार फोरमान नांगौबा नोंसानि न'आव थांनो जों नोंखौ इन्टारभिउ लादों हा थांदो नायसाव इनो मा रखमैनो बोरै खालामथारो इन्टारभिउ लानाया इनो जाबाय नामा मा रखम मानसि गोजालै हाबजेननायावनो नों फेल खालामखाबाय आरो नोंखौलाय मा इन्टारभिउ लानांगौ जोंलाय मुरा नोंबो एगजाम लिरालासिनो पास जाखारायना फैनाय नामा नों मुलाबा मा रखम मानसि गोजालै बेथ' मेक्सा सौग्लाजोंना थांनो मन जायो जेन्टेलमेन जाना फैदोंमोन बेसोरा कटफोरखौबो भारा लानासो फैदोंमोन खोमा लेंहरदो सुकिदार नेक्स्टखौ Oke, Ciro Korograsar next kandidat खावब्ला नुजाफै इंदा interview room खेबसे नुनायावनो आं जरब गोग्लैबाय खेबसे नुनायावनो आं फोदाखांग्रांबाय माथो मालाबानो गासिबो खावथं दंफां मुराफोर बायदि रेडि जाना दंलाय सिंगार जानायनि माबा अडिसन होनो फैनाय बायदि मोनदों नामा नों बेयाव हा माबा रोजाबलाबायना फैनो सरि ओइ माबा एक्सकालफोरखौ हरखाब गोसोआव फैनानै माबा रोनाव फ्लांनायबोलै आं दे जिराय र' सियारा बायगोन मानोना बेयाव जिरायनानै इन्टारभिउ होनायफोरा दिनैसिम साख्रि मोनफेराखै सिंग्रा सरि बुंफ्लांबाय दे जिराय हे आरे नोंलाय मानो जिरायखो बेयावलाय आंलाय आरो आंखौसो बुंनो सानदों दे बुं नोंनि क्वालिफिकेसना बेसेबां आंनि क्वालिफिकेसना जेन थेनसो नकलजों जाबजों एचएस पास ओमफ्राय दा डिग्रिखौ आङो इनस्टलमेन्टआव लागासिनो सार इडुकेसनाबो मालाबानो इएमआइ सिस्टेम जाबाय होमबा मालाबा जानाय गोदाव सोराव एन्सार होना रै मोजां होनोबा हो अके सार आच्छा नोंनि हबि बा हुदाया मा आंनि हुदायाथ' दा सानसेयाव खेबथाम मबाइल चार्ज होनाय आरे आं बेखौ बुङाखैलै नों मा खालामनानै मोजां मोनो बेनोथ' मबाइल चार्ज होदाव दा बेनो हुदायाव ट्रेन्सफार जालांबाय ओमफ्राय दा बेनो आंनि हबि जाबाय हबिया सोरबा मबाइल चार्ज होनाय जायोना सार आच्छा जों नोंनो बेयाव साख्रि होबाय दे साख्रि मोनखांनायनि उनाव नोंखौ मालाबा बसआ रायोब्ला बा नोंनि सेनियरा रायोबा नों सहायनो हागोन ना सेनियरा मालाबा रायोबाथ' बुनोथ' हानाय नंला गोसोजों गोसो बुगोन रायगोन आरो ओमफ्राय वाट्सएप स्टेटासाव जावगोन आरो बिदि जायो सोरबा नों साख्रि मावखांनायनि उनाव 5 इयार्सनि उनाव नों गावखौ माबायदि नुहुरो बा नोंनि इनिशिएटिभ नोंनि प्लेनिंफोरा माबायदि जिखुनु नोंनि सियाराव जिरायनानै सेम गुबुनखौबो आं बिदिनो इन्टारभिउ लाफिननाय थारमाने नोंनि पस्टखौ सेख'नायलै बस बेथ' अभार कनफिडेन्स नङा सार बियो माने आंनि फिउचारनि प्रि प्लेनिं बुकिंसो आच्छा नोंहा जोंनि फारसे माबाफोर कुइसन सोंनो गोनां दं नामा आंनि कुइसना बेनो सारमोन नोंसोरनियाव मालाबाफोर जेनेबा खामानिफोर मावनो बायोब्ला बरिं मोनोब्ला उन्दुग्रा खथा माने रुम दंना गैया प्रभु नारायण ये तूने क्या कैंडिडेट भेज दिया
मालाया मा सोङो बेना उन्दुग्रा रुमसो नागिरबावो नामा बेयाव साख्रि मावनोब्ला स्मार्ट हार्ड वर्किं जानांगोन गथ' जोंफोरबायदि वाह सार नों स्मार्ट एक नाम्बार गाधा बादुला डिउटि टाइमाव थिनथावग्रा नोंनो दंसोलै सुकिदार आंखौ बिदि बुंदों नोङो सार बुंबा गन्थ'आव दै हाबोन ना नोंसोरबो गुसेंग्रा बारा जाबाय नोंनाबो अके खिर' खर'ग्रा सार सरि गथ' नों थां जाबाय इन्टारभिउआ सारमोनलै एसे माबाखौ बुस्थुखौ साख्रिखौ जागोन बायदिबा कनफार्मबा मोजां मोनगौमोन आरो जेबो बुंनो हाया जों उनाव रिजाल्टबा मिथिगोन दे थां सुकिदार नों ओरै फैलाय माबालै इसा अफिसारला फिसाजो दंना गैयालै दं सासे साफाथार मानो फिसाजोखौ पटायनो हाबा साख्रिया एसे आसा दङ फाग्ला इये टेन्डार बुस्थुसोलै माथो नोंबा मा होनदों मा होनदों जेबो बुङाखै सार नोंसोरो गुस लानायफोरखौ नोंनोलाय होगोन ना होआ होनना सोंदो आरो आंखौ जों गुस लानाय औ सार आंनो होआबा कमप्लेन होना हो होनना बुंदों आंखो आला सोरनि फैसा लाखो जोंलाय आं आरो सुकिदार जाना माबा मिथिया थागोन ना नोंसोरनि ए टु जेड मिथिजोबो आङो आंखि नोंसोरनि हिनजावफोरनि बागैबो बुंथला दे गुसेंग्रा नोंना खिन्थु आखलफोरा बारा जागासिनो दै अके सार सरि लेंहरदो केन्डिडेटआ अके खिर' खर'ग्रा सार नेक्स्ट केन्डिडेट गुब्ला नुजाफै इन दा इन्टारभिउ रुम बिथिंनो हाबलांनांगौ दांलै इलाय माथो रग' माबा आरिनानै दं सोङा हसिया डाइरेक्ट जिरायफैबाय जे सरि माने इयाव मानसि जिरायग्रा नङामोन होनबा मानसि जिरायग्रायानो खिन्थु सारमोननो रेसपेक्ट नांगौ जे बिराद रेसपेक्टनि बिखारो बिसोरो मिथिबाय लबिया सरि हे फरायनायखौ खोथाखादो नोंनिखौ ओरैनोबाबो सोंखागोन बिसोरो जिखुनु नोंनिख्रुइ बांसिन दे आंना आरे मोजां खोथाब्रा बेसेसो फरायनाय टपारलै जिखुनु टपार आरे यार टपार मासिम फरायनाय मायाव टपार बबे साबजेक्ट मायाव नोंनो मानो खोथानो आङो मालाय सारमोना सोंगोन ना दे नोंनि हाइस्ट क्वालिफिकेसनखौ खोथाना हो आंनि क्वालिफिकेसना हिलाय फरायाखै स्कुलावनो गाहैयाखै बकासो ओइ नों बेसे फरायनायलै हा बेसे फरायनाय आंलाय बहुत गिदिर फरायखानायखाना टपारसोमोन आङो ओरैनो साख्रि मोनदैयाव दै ओमफ्राय सुकिदारसो मोनबाय नामा बा सार नोंखौनि जायगायावनो जावदो काउन्टार एटाक दखलै आंदि उन्दैनिफ्राय बिराद खस्थ'यै फरायना फैनाय मिथिबाय बहुत गोरिब न'खरनि मानसि आं बिराद खस्थ'यै फरायबोनाय मिथिबाय साला क्वालिफिकेसनखौ मा मोजाङै खोथानो हाया साला नोंलाय मा फरायनाय आंबो फरायनायब्रा आंबो बहुत फरायनाय मिथिबाय गोदो आंबो खस्थ' खालामना फरायबोनाय जोङो गोदो साथिजोंनो फरायबोनाय मिथिबाय बाथिजों फरायनाय आंदि गोदो लेन्थनजोंनो फरायबोनाय मानसि आंदि गोदो आइया ओंखाम ओंख्रि संनायाव अरदाबनि लाइटजोंनो फरायबोनाय आंदि अखाफोरनि लाइटजोंनो फरायनाय मानसि आंदि हाथरखिनि लाइटजोंनो फरायबोनाय मानसि आंदि सांग्रेमानि लाइटजोंनो फरायबोनाय मानसि आंदि जिगाब बुन्थानि लाइटजोंनो फरायबोनाय मानसि आंदि आबौनि बिरि सोबनाय लाइटजोंनो फरायबोनाय मानसि दे नोंसोरनो फरायनाय डक्टर इन्जिनियार गासिबो नोंसोरो फरायनाय दे जाबाय सार जाबाय सोंदो इन्टारभिउ लादो आदसा नोङो टिम वर्क खामानि मावनायखौ सापर्ट होयोना मा सानो नोङो अभियासलि आङो टिम वर्कखौ सापर्ट खालामो स्पेसियलि आङो बुंनो थाङोब्ला मेट्रिक एग्जामावनो माखासे लोगोफोरनिफ्राय माखासे सापर्ट मोनदों बै माबा मोनसे बुस्थुखौ बाहायनानै आरोना बेखायनो आङो टिम वर्कखौ 100% सापर्ट खालामो आदसा नोङो माब्लाबा समाव खामानि मावफुनाय समाव कनफ्लिक्ट बा जेंना सोमजियोब्ला बे कनफ्लिक्टखौ नोङो माबायदि हेन्डेल खालामगोन जेखुनु पपकर्न मोनसे लागोन बे जेंनाखौ आङो इन्टारटेनमेन्ट श' बादि नायबाय थागोन ओरैनो नोङो फ्रि टाइमाव मा खालामना थायो ओरैनोथ' आङो फ्रि टाइमाव बै थांखांनाय फ्रि टाइमाव मा टाइम बरबाद खालामबोखो बेखौनो हिसाब लाबाय थायो अरे यार कौन है ये लोग कहाँ से आता है आच्छा नों जब मोनखांनायनि उनाव डिसिप्लिन मेनटेन खालामगोन ना होग्रोल'लाय साख्रिखौ फुङावनो हाथाय हुना दुगैखांना सामफ्रामबो फैगोन आं आरे जों बै डिसिप्लिनखौ बुङाखैलै बुरबक माथो नों बुरबकखौ सोंबाय थागोन नालाय आंबो नार्जारि नों सोंदोलै आंबोथ' सोंनो बालायलांबायलै मानसिखौ नायनानै आच्छा दे लास्ट कुइसन नोङो पावार पइन्ट रोंगौ ना पावार पइन्ट पावार बेंक होनब्रा दङ आंनाव कारेन्ट गैयाबा पावार बेंक दंथ' मबाइल चार्ज होयो जालालै तय बिल्ला नाखि बे आच्छा मोनसे सोंबावनोसै सेलारिखौ बेसेबांसो एक्सपेक्ट खालामो नोंलाय बेसेबांसो लुबैयो दानै दुनै मास मोनसेयाव 2 लाखसो मोनबानो जागोन दे ओमफ्राय होगोन नोंनो सोरबा 2 लाख जोंनो मोनाखै साला होनबालाय
एक्स गार्लफ्रेन्डनिख्रुइ एसेसिन बारासिन मोनबा जासिगोन दे जाबाय दे होमबालाय नोंनि साख्रिया जाबाय इन्टारभिउआबो जोब्बाय क्या बात बात है नंगौना नङा साख्रि जामारबाय औ थांदो जाबाय थेंक इउ लिसा थेंक इउ सो माच गुग्रुब गोसाबायना सारखौ हिनजाव सासे लानो हाबावसिगोन जों सारलै पास खालामना होमारबाय नामाब्रा मुरा होगोन बेनो गैलालै दा आसोला दा साख्रि मोनबाय होननानै खुसिजोंनो गावस्रानि अमाखौनो देथारहैथोसै सेस